Jesuel Deborah mana bethar thani je kenjak tongna rengno marom nei Jesuel Deborah mana bethar thani je kenjak tongna rengno marom nei Nai muthang bodolo action na haja ke chen kotor andolon ung nei Nai muthang action na haja ke kotor andolon ung nei Justice nango Justice nango Kabungni takuk tai bukuk song जों नुगै मानखा जे बुसकांनि जे मार्च मासनि 20 तारिखआव अर मांखो थैति सजगमनि जुसेल देबबर्मा बंखा खुंपै बयस हस्टेल नगो रोंनगो परि तंनाय इंके एग्जाम बुरै तंगमानि अ बिसिंगो इंके हुली दुल थंनानि हनै बरक बाया साबाक सारक बाय बेरायै अर जे तुकुनानि हनै पुखुरिव अर तुकुनानि हनै फाइथानि दल कायसा बरकनि बदल रक साबो खर बुसुक दं बरक अ तुकथानि कि तुयो अरनो बिनि मांखो थै खचा जाकमानि ब सासुं दारो तुकु खना कि सासुं दारो ब थै दं खना आबो ताबुक सोंमुङा जाक इंके बत बिनि बाया साबाक सारक बायसे फायै अर तुकु फायो हनै खानावो इंके साबो दं अ तुकु थानिव आबो चेरै नायथुकनानि बागै नकबार न्यूसनि मांप्लिगो काब्रिज खलायनानि अर ग्राउन्ड दिफुरनानि बागै जों मा फाइक्या अ तुयो न गनरक नायथं दे जों जुसेलनि बुमा बुफा संबायबो जों कग्लावनि बिसिंतै नरकनो फुरुंनाय खाबुनि ताखुक ताइ बुखुक सं मार्च मासनि 20 तारिखआव जे मांखो थै मानमानि जुसेल देबबर्मा खुंपै बया सुस्टेल रोंनगो परि तंनाय ओ बाहायखिनो थैनानि नांखा तिपरा सावबाखिन रोंनगो परि तंनाय बुमा बुफा साया नंया खलायै बुसानो कलकतर इंजिनियर खलायनानि हनै इमां नगै तंमाने ओ इमां सक्सेस जोंलिया थैयै थांका ताबो मतायचाय थांका इंके नुखुंनि बिसिंतै बेलायखौनो खामलायजाक जों ताबो बिनि बुफा संबानो जों ताबो कग्लावनि बिसिंतै नरकनो मांफ्लिगो जों फुनुकनाय नकबार न्यूसनि मांफ्लिगो इंके दारा अ दिनो नोंनि बुसानो हस्टेल नों तुनिरियो माने ब टाइम रगो तुनिखे ब डेट रगो तुनिखे किसे सागदि आंगा दिन 17 तारिखआव दुबनि 11:30 समय आनसेरानो हस्टेल रियो परिखा राना बागिता नों खरबसो थांदनो आं साजुं बुफा तां गार्जेन थां साजुं थांका आंगा तामुखा आनसेरानो दिन हस्टेल तनै परिखा रि काफिके आं टाइम 11:30 रगो आं बनो हस्टेल डायरिका ओ हस्टेल नों थांप्रले कोन वार्डन डॉक्टर तो मास्टर वार्डन करै एब्रदे ताइ सुबारबो करै सुरु कुकमेन खरजा दं कुकमेन खरकसा कुकमेन साइड मानखा नों कुकमेन न आंनि सरायना रगो निनि सरायनो कलांदि परिखा पाइखेगाय आचिनि वार्डन फाइखेगाय रेस्टार खाजा टिचारना हनै कुकमेन नारगो यासगै बोरिसिप खाइनार का गाबनि यागुलो अबनि यागुलखै तो आं नगो फाइपेक्या गै खनाका को दिन शुक्रबार 21 तारिख आनो कल खलायरो उनको सब कल कुकमेन कल खलायरो नि निसराय नगो दा थांगा नै इंका आं सागा निसराय तांनि नगो फाइना आनो निसराय तो हस्टेलस गाबजाक गबरक सावनि निसराय समबानि सिमि गरै जे दिने 17 तारिख समबार रयो आ दिने सिमनि निसराय हस्टेल करै छाव आफुरस इंका जों आ दिन लगलगिनो 21 तारिखआव थांलायगा बुमा बायगोन थांलायगा न जोंनि निसराय मानैलिया हस्टेल मानैलिया जों सुबानो सोंगा सुबानो सोंमाने सुबार सावो आं सेमिया नं चरायन छाव गो नोंतांनि सेमिया नगला दिन आं गलांथाव इंका निनचराय नादि एटेन्डेनो बुमुं करिन छाव इंका तां एटेन्डेन बुमुं करै इंका आबो सागा सुबार इगो कुक साइकलां गनो वार्डेन थानापुर साइकल गान छाव कुक छाव निनि चरायनो आं याफा गलांका वार्डेन थानि बुं लिस्ट तिसारे नै रेस्टार तिसारे नै तिसा जायगा तिसा गलांका इंका तिसा जायगा आन बुं लिस्ट गौ रेस्टार टोटली नों निनि बुसानो नों हस्टेल दाय थानि कोनो रेजिस्टार बुमुं सकायाखौ गुबुन बुं काय माने न फायाखौ हस्टेल आबो हाइसिकले बंनि मते काबो हाइता इंका तानि बागै ओ जे कुकमेन तंनाय तामनि बागै ब तिसाया नों सिंगे नायखिया बनो सागा बनां सिंगे बसावा आं वार्डेन साइकलांका वार्डेन तिसाले आनसाव बननो साका आन साका औनि यागुलो आबनि यागुलंकै जों 20 तारिख गथैमान होन खनाका सब साहो का अब कुकमेन सारो कुकमेन साहो का कुकमेन साहो आं खबरमंकै साबनानो खबर कुकमेन खबर जों तामनि खबर का निनिचराय हस्टेल करै हनै समान जिमि निनिचराय हस्टेल करिन सारो गे जों थांलायगा खाबु माबाय नालेनि बागै
थांलाय ना थालाय बरें के जों आरो ने थानानै पुलिसआव हाबे क्या तारपर थानानै पुलिस जोंनो फुनुगो गेंजी आनचरान गेंजी मो सिसिनि फुनुगो के जों सिनि का आनचरान गेंजी सिनि गंगकै अब आनचरान ससेन जों सेमगा ताबुक जों अब तै कुनु नाया पुलिसनि थानि दार फारफार आचराय दङ जे लगी तंनाय बनो जों रमनानै नायो एमनि हस्टेल सरिमानि बा हस्टेलनि जे बर' वार्डेन जे सुपारटेन्ट तंनाय कुकमेन फनुंखा बरकनि न माजरा हानिबले ना बंनि न माजरा इनका पुलिस रक ताम साकानो ना पुलिस रक ताक सबनो कुनु सायको जों तजन खायदों निजिम साबरक रदरम रमिया रदरम कोन बनो सायको सायदों जों निनि वान सुमुंसे आनो वान सुंगो दा ताक जरासो कुनु खायजे अंका अंकै रम गला खायमा तम बरनो जास्टिस जखनते माया रमिया सगि अंका नरक ताम बुसकांगो स्टेप ना हानाय जों तेबो कतर आन्दोलन बाखलायनाय कतर आन्दोलन ना ओ कामिनि बुमु बिनन कोबरा पारा निनि बुमु आन जगदीश देबरमा इनका सरायनि बुमु जेसवाल देबरमा बयस बसे 15 বছর बक्लास परीक्षा क्लास 8 क्लास 8 इनके सामुं रक बुफुर खायनि अंका मा सामुंगे खोना चलिनाय खामुं बिनि खोना चलिनाय ना जेसवाल बिनि नक बानो नक गाना गाना आं बनो नुगै दङ बफाफार नाखाका बफाफार नाखाका स्कुलनि बुमन गान कतलिया बफार गान कतलिया बुमा बुकुनि कक थेसा लरिया बफार कक थेसा नाया बुइ का हिद्रास प्रसाने सेरे बया गाबो बफा एग्जाम तो गनि दाय आदिनो तुनि खेप स्कुल के स्कुल तुनि माने अब तर वार्डेन बुमुति से अब तो आं साइमिया ताबो बफा साइ आं साइमानो केताम खाइ तबे बताङै थिका ताङै बुथा जाखा अब किसान नानि बागै छर बाहदन थाना आं कयो अब कि माने याक नो रखना हान्यो लो sak sak बतिया करू थिमै कग्याब थिमै आतना बथा जागो बुथर जाखाताना गा जे बथानाय रंनो करा साथिरना बागै सगै बहुत हिसाबै उनको जे तंमने आइनो तंमने आइनो ततै बक सासे मानां थंनि आं कयो कयचाना निनि बुमु आन बुं नरेश देबरमा हामबाय खाबुनि ताखुकतै बुखुकचं अबो हान्यो जास्टिस नांगौ जत रोंनगन हस्टेल रग ताबुक थैमानि मांक्लि कासावै फाइक्या जों उराम न नरगना आपडेट फुनुगै तंगो जत रोंनगन तामनि बागै अबायके थैनानि नां रों सोलोंनाय रक उमर कम कमनो क्लास कम कमनो अबो हायके थैमानि पाति माने बुथारजाक माने तक थाजाक माने रेप खायजाक माने मांक्लि रेगुलार काय तंगो ससियेल मीडिया नरक नुखा हंके नरक जतन बुमा बुफारक जरा हस्टेल तनाय रक बबहाय नरक विजिट खलायदि नरक थांगै वार्डेन बाय कगलाम छलायदि ताम बबहाय ताबो परिनानि तमखौ परिरनाय बुसाबोति रंनो थिनांगो जाति खलायनानि हनै कलम तै मकलनि मक्ति हुसानाय साबंनाय बुसाबोति रकनि बागै अबहायके थैलाय थांलाय हस्टेल परिनानि हनै रयै थैलाय कि आंखौ साबो परिसनाय हस्टेल पदा परिबाय न हापां अबन नायकलदि हस्टेल जे तंनाय जे हस्टेल चालंनाय जे गभर्नमेन्ट प्राइवेट फुनुंथों ओ हस्टेल नरक रिफुटनारि विजिट खलायदि तामनि बागै अमहाय पार्टी मुं पार्टीनानि नां तामनि बागै थैनानि नां अब जास्टिस नांगौ ओ तमुंनो सारि रैमाया हनके कतर सबांनाय बुसकांगो गतिनि मांक्लि नरक बबा हेंजाखा नगबर न्यूज नायतंनाय रंनो नरक कमेन्ट बिसिंथि संहदि नायतंनाय रंनो जतना हामबाय खुलुमका।